हेलो लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंसिनि सिगाङाव बे जाबाय नाफाम बर'नि फेभरेट मारै मारै बानायो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे भिडिअखौ स्किप खालामालासेनो लोगोफोर आं थास' लायनो खादा सिखा लाखाबाय थास' नागिरहैसै बबेयाव दं नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोसे बबेयाव मोनो थास'खौ नागिरहैसै आङो दा अखा हायाखैना थास'खौ बांद्राय नुनो थाङा ओंखायनो नागिरनांगौ जायो सोरनाव दं खाथियाव थानो हागौ नोंसिनाव मिथिनाय जायगायावथ' नायखिया नागिरलाबाय सान्दुं गोसाफ्राव मानसिखौनो नुवासै सान्दुंजोंनो थास' नालाय थास' मा गोसोम मा गुफुर मा गोथां बिसोरनासो दं नामा आइ सिबिखा नै लोगोफोर थास'आ बिलाइ थास' बाथोन दं बाहाय नोगोद बुरजा बेखौनो लांसै बेजोंनो देगोन जंगलि बायदि नुदों दा फैलाय नुबाय दा मेरला दं थास'आहाय आं गोसोमखौ जाया होननायखाय गोसोमखौ लायाखैमोन ओमफ्राय दा सासे बिब' जानाया बियो जायो मोजां होननायखाय बेजोंनो बानायनानै नायसै माबायदि गोथाव जायोना गोथाव जाया आं बानायनाया लानोसै आं बेखौनो बायो ओरै थांदों मा मानसिनावथ' बिराद जन्दिस दंखायो रानजोब्बाय नै लोगोफोरनि बाव जिबौ ओंखायनो आं गिबाय गेजेराव हाबलांनो रानजोब्बाय नै हानोसै आयु खाथिनिखौनो हाबाय आं नै खाथिनिखौनो जिबौ दं आं गिबाय आयु देलै आं नायग्रा जागोन ना जिबौमोन लोगोफोर जिबौमोन जाबायदां जाबायबो फाग्लिसो जाबायदां बिथिं थांथारदोंमोनबा र' नैबे मोनसेल' होनसां बेसे बुरजा होनांगौ जा थास'खौ सुनानै लाखानोसै लोगोफोर थास'खौ सुनानै लाखासै आरामनो ओमफ्राय देबाय थानोसै जाबाय दंबावोसो बेसेबांबा बुरजा दंबावो ना गोराना बेखौल' देगोन बेखौ देगोरसै जा खस्थ'जों देखांथारबाय आं नै लोगोफोर नाखौ नैबेनो गिलिरथार 2 केजिसो जागोन आखाइया गोजा जाजोब्बाय नै गोजा जाजोब्बाय देखांबाय बेखौ नाखौ थास'खौ माबानोसै बे लोगोफोरा आं नाफामखौ देखांबाय देनानै बयामाव सोखाजोब्बाय नै बथिक ओमफ्राय नैबेयाव बथिक फुरा बे मोननैल' जादों आं एसेल' देदों नालाय आरो देग्रायाबो जोंना फिसासो उवाल नंद्राया थौसिसो बेखौ फिसाद्राय बियो ओंखायनो बुरजा देनो हायासै आखाइ साबाय दंबावोमोन ना गोरानानै मेरला दंबावो बेवहाय लोगोफोर आं नाफामखौ देखांनानै बयामाव सोबाय सोनानै नै मोनसेया बथिक ओमफ्राय मोनसेया खम जाबाय बथिक जायासै एसेल' जाद्रायबाय देग्रायाबो फिसा नालाय ओंखायनो बुरजा जायासै ना गोराना दंबावोमोन लोगोफोर बुरजायैनो दंबावोमोन ना गोराना ओमफ्राय देजोबासै जाना जायाबो सानबाय आंबो एबारसो फार्स्ट टाइम देदों नालाय देनो ओंखायनो बेल' देनाय जाबाय थ' होमबा लोगोफोर आं भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोरनो आरो अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय जाहाथे उननि भिडिअखौ नोंथांमोना नुनो मोनबाय थायो बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर बाय बाय